बिटिआर मा बिटिसि मा इएम मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा इएम जायनाखि पिएचडि हल्डार आरो एमबिबिएस फरायनायनि फारागथिखौ मिथिया बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि एमसिएलए जाना दं इएम जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै बिटिआरनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया डेभेलप जाथोंसै होननानै जों फालो फाला हाबसोदोंमोन नाथाय मा होनबावनाय परिबर्तना परिबर्तनसो जाबाय बेनिखायनो जोङो बेखौ गारनानै जोङो बिपिएफआवहाय जों फालो फालो जेरैबायदि थांदोंमोन बेबायदिनो जोंबो बेवहाय फैफिननांगौ गोनां जाबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे जायगायाव थांनानै सफैनाया बावाखै ओमफ्राय न'आव दासो जास्ट सफैदों खुंथायाव गैयाब्लाबो माबायदि फिसा फिसौ माबा माबि मावख्रुबलाबायबाय थानाय ना बेफोर आरोखि नायना लानि एसे जेम्स बसुमतारी आरो कास्टम बसुमतारी बिथांमोननि माखासे भिडिअ फुटेज हरदों नायना लाग्रोनि एसे जेरैबायदि नारें गोदैनि रायजो राजाफ्रा खावलायदों जोङो फाथाबारि प्राइमारि लोगोसे आं जोङो ज' जानानै सिद्धान्त खालामनानै दासिमाव जेबो थाखा फैसा गैथ'वा होमब्लाबो एडभान्स हिसाबै रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो बेयाव खाथियावनो स्कुल दङ दैया देरगोन दैज्लांबो फैसिगौ दैज्लाङाव माने बारनो हाया बिराद उसुबिदा जायो दा बिनिखायनो आङो रायजोफोर खावलायनाय बायदि अन्नानै बेखौ एडभान्स हिसाबै मावना होबाय बबे समाव मा जायो जाया जायाबो जानो हागौ सेंसनफ्रा नायनि माबोरै मा खालामनो हायो बर्थमानथ' बेक्तिगत हिसाबैनो थाखा फैसा गारनानै बेखौ खालामनाय जादों दा साख्रि हिसाबै जोंहा रायजो राजाफोर थाबाय आरो गोबां फाथाबारियाव मावबावनांगौ दं बे मावबावनांगौखौहाय माखासे पेकेजफोर लाब्लानो मोनथाम मोनब्रै पेकेजसो लाब्लानो जोंनि गासैबो लामा सामा दंग' बान्दोफ्रा नैबे बारस'नायफ्रा इरिगेसन दंग' बारस'नायफ्रा गासैबो जाजोबगोन दा बेखिनिखौनो आङो गासैबो निसिमा ओनसोलनि गासैबो जायगाफोरखौ मिथिगौ बबेयाव मा नांगौ नाङा खिन्थु होनो हायाखै आरो गभर्नमेन्टआवबो एकमात्र बिटिसि बासायनायनि थाखाय बिटिसिखौ जाहाथे सिफायनो हाया बिनि थाखाय आङो गसंनानै दा दङ बिपिएफ पार्टियावनो दं आरो एमपि इलेक्सनाबो खाथि जाबाय जोंना आरो बे गामिनि मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा दिनैहाय माला गानलायाब्लाबो ओरै जयनिं खालामलायाब्लाबो गावसोरनो गोसो जानानै बिपिएफआव नांगौलाव भट होनोसै होननानै सिखार खालामबाय बिनि थाखाय आं बे नारें गोदैनि आरो खाथि खालानि गामि ओनसोलनि साफ्रोमखौबो साबायखर होदों दा रायजोफ्रा मा बुङो माने मोजां मोनदों ना मोनाखै मावनायखौ मान होनो गोनां जोंनि जिथुबे दोनखाजानाय एमसिएलए सार बिथांखौ जोबोद हामबाय होनदों आरो बेयाव नुजाफैनो हानाय बेजों लोगोसे गोबां बेबायदिनो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोन बिपिएफनिफ्राय फैदों बेखौबो आं आंनि गोरबो सिंनिफ्राय धन्यबाद होनाय जाबाय आरो बे रायजोनि जानानै आं धन्यबाद होनाय जाबाय जोङो बेखौ बेसेबा गोबावसिममोन जोङो होमब्ला बे गिर्जा दंमोन जोङो दा बे गिर्जाखौ जों सोलायनाय जाबाय गिर्जा सोलायब्लाबो ओरैहाय गामि मोनसे दङ बेखौहाय थांनोहाय बिराद उसुबिदा दंमोन गोबां आरो स्कुलाव हाबनोबो गथ' गथाय दंमोन बे समाव दैया मालाबा बेयाव दै दङ नैबे हाखर बिराद गिदिर दै फैयो बेजोंहाय मालाबा दोबैलायनाय बारनांगौ जायो दालां होयो औवानि बेबो मालाबा बे दैजोंनो बुखारलांनाय जायो बेखौहाय अन्नानै जोंनि सारा एकदम सेंसन गैयाब्लाबो गावनि बेक्तिगतजों जोंनोहाय बे दालांखौ बे माबाखौहाय कालभारखौहाय दान होनायनि थाखाय जोबोद धन्यबाद होबाय आरो माजों जों सानथ्र' हायै धन्यबाद होनो थाखायहाय जेबो माबायानो गैबावले जोंहा बेखौ मोननायनि थाखाय खुसियानो आग्लाय बिग्लाय ओरैबायदि खुसि जाबाय जोंहा बेनिखायनो हामबाय होनदों सारनिसिम आरो जोङो उनावहाय बे बायसान्सनि जायाबो जानो हागौ बायलांनोबो हागौ बे जोङो माबाया सरखार गोदान फैयोब्ला बिटिसिया जोङो थाफिनोब्ला जोङो बेखौ मोजाङैहाय मावलांनो होननानै जोङो सारा बुंलांगासिनो खोथा होगासिनो दंखायो बेयाव जों धन्यबाद होदों आरोबाव जोङो
सानदोंमोन सिगाङावहाय मा होनो प्रमद सार बियो खोथा होदोंमोन परिबर्तन होननानैहाय बेनिखायनो जों परिबर्तन जागोन होननायखाय जोङो परिबर्तन जागोन होननायखाय जों फालो फालो थांनानै बे सरखारावहाय जोङो हाबहैदोंमोन हाबनानै जोङो बेखौहाय परिबर्तन जाथोंसै गोदान जोङो जिउ मोनथोंसै बेबायदिनो गोदान जोङो परिबर्तन जानानैहाय लामा सामा जोङो डेभेलप जाथोंसै होननानै जों फालो फालो हाबसोदोंमोन नाथाय मा होनबावनाय परिबर्तना न' परिबर्तनसो जाबाय बेनिखायनो जोङो बेखौ गारनानै जोङो बिपिएफआवहाय जों फालो फालो जेरैबायदि थांदोंमोन बेबायदिनो जोंबो बेवहाय फैफिननांगौ गोनां जाबाय फैफिनबाय दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै दिनै जोङो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि जोंनि इउथ बिपिएफनि मावथि आरो बिएसइउनि मावथि आरो पेरेन्ट बडिनि प्राइमारिनि मावथि बिथांमोनखौ लानानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों आरो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों मुसलपुर समाजनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो खावलायदों आरो जोंनि मावथि बिथांमोना जोंनो फोरमायदों एबार 2025 मायथाइयाव बिटिसिनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि बिपिएफआ मुसलपुर समाजयाव जों देरहासारगोन बे रोखा मानोना थांनाय एमपि इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समष्टियाव मुसलपुर समष्टिनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार एमपि इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों ओंखायनो दिनै मुसलपुर समष्टिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समष्टिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ होननाया बेखौ जोंबो लुबैदोंमोन नाथाय राकेश ब्रह्म बिथांमोनहा दाबथाम दाब्रै जायगा नायनानै दिनैसिमबो 5 बोसोर जानोसै बिथांमोना लुफुंनो हायाखै आरो अजय कुमार बारला सार बुंनाय मथे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि फैनाय माखासे एडुकेशन इन्स्टिट्यूशन जेरै बरमायाव जानो गोनांमोन बेबो जानाय नंला दा ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा राकेश ब्रह्म आरो इउपिपिएलनि सायाव बिराद रागा जोंनानै दङ जों रायजो राजा बिथांमोनजों सावरायनानै मिथिदों आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय पिएइचडि छात्र स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ पिएइचडि लागासिनो दं होननानै अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै दा बै पिएइचडि स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे एमबिबिएस फरायाखै एमडि फरायाखै पिएइचडिसो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा इएम जायनाखि पिएइचडि हल्डार आरो एमबिबिएस फरायनायनि फारागथिखौ मिथिया डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि एमसिएलए जाना दं इएम जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै बिटिआरनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया बिटिआरआ मा बिटिसिआ मा इएमआ मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समष्टिनि एमसिएलए आरो इएम जानानै दं बे जोबोद लासिंसिं बाथ्रा ओंखायनो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबो मोनला जोंहा बिपिएफआ जोङो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबारनिफ्राय बिपिएफ सरकार फैनायनि उनाव जोङो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन बिटिसि ओनसोलनिफ्राय आरो साफ्रोमबो फरायसाफोरनो 5 लाख जोंनि बिपिएफ सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो मुसलपुराव अकल मुसलपुरल' नङा बिटिसिनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुफुंगोन दा दिनै मुसलपुरावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार मुसलपुरावबो बिपिएफ सरकार जानायनि उनाव बाव जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुगोन मुसलपुरावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जोंहा बिपिएफआ सिद्धान्त लाखानाय दङ जे मेडिकेल कलेज गायसनगोन बिपिएफ सरकार फैयोब्ला दा बेफोरबायदि बिपिएफआ मेरला आसनि लादों दिनै थांनाय 5 बोसोराव राकेश ब्रह्मआनो जा इउपिपिएलनियानो जा मोनसेबो खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै भारत सरकार आसाम सरकार हरनाय फैसाफोरखौ टटेलि मिसइउज खालामदों ओंखायनो रायजो राजाया थांखि लाबाय नेक्स्ट बाराव बिपिएफआ सरकार दागोन आरो जोंनि मुसलपुर जिल्लानि जोंनि जि इउथ बिपिएफनि दैदेनगिरि
BSUनि दैदेनगिरि बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव थांनानै जोंनि युथ आरो BSUनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायबाय थादों दिनैबो जोङो मुसलपुर समस्थिनि सिङाव थानाय युथ आरो BSU आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों गाबोनहाय जोङो बागानपारायाव जों सावरायगोन दिनै आङो मुसलपुर समस्थियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जों गोबां BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय माखासे आसनि लादों आरो जोङो युथ BPF आरो BSUआ गामि गामि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श आरो नखर नखर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श दिनै मुसलपुर ओनसोलनिफ्राय लोब लोब जोंनि BPFआव जइन जानो थांगासिनो दङ ओंखायनो आं खावलायदों मुसलपुर ओनसोलनि लाइमोनफ्रा नोंथांनि जुदि नखराव रावहाबो जुदि MLA मन्थ्रि गैया नोंनि गिदिर गिदिर मा होनो नोंनि नखरनि फेमिलिफोरा रावबो राजखान्थि दैदेनगिरि गैया थेवब्लाबो नों जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयोब्ला नों जुदि ओनसोलनि खामानि मावनो लुबैयोबा नोंथांखौ हाग्रामा महिलारि सारा हेल्प खालामगोन जोंनि BPFआव फै नोंजों जोंजों मिलायनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गाइडेन्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जों समाजनि खामानि मावगोन गोजान गोजान जुदि MLA मन्थ्रिनि फेमिलि नङाब्लाबो जोंनि BPFआव फै नों केरियार दानो हागोन समाजनि केरियार दानो हागोन आङो मुसलपुरनि लाइमोन बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जोबथारनायाव गासैनिसिमबो साबायखर बावबाय थेंक इउ